लेख्या हामबाय दिनै जों इलेक्शन कैम्पेन थेलाकं बिसिनि आन्दाराव जत पाराव जों गुरिखा पहिलाव जों नवापित्रा मर्दं गामियाव जों फुङाव प्रग्राम खालायखा बनिफ्राय जों 2 नं कलनी 3 नं कलनी ADC कलनी तेबो गर्जन खोला दिनै सात्राय कलनी थेलाकं मलसं चाम्पा शर्मा माइके जों ताबक से 6 गामियाव सावफायखा टोटेल 10टा जागाव 10टा पाराव जों दिनै थेलाकं ADC भिलेज आमचायाव जों प्रग्राम खायखा जत जागा थाङो ब्लेनि पजिटिभ जतनो बुबाग्रानि लगेवनो लगेरनानि बागै रेडि मैक्सिमाम जागावनो बिरोधि शून्य जत तिप्रा मथानि सापर्टार मांनो जों चिनि बुबाग्रानि नेतृत्व बुबाग्रानि लगेरवै जों बाइके चिनि तिप्रासा नि अधिकार न मानाय अम जों दिनै जत गामि गामियाव थाङै जों कौपिलायखा कौपिलायथानि चिनि लगेव तंगो सयगरिया बिसिनि इनचार्ज सर्वकलय निनि थेलाकं बिसिनि इनचार्ज गोरांगकलय ते बिसिनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट कननै नि तंगो DWF नि जतन बाला जमातिया तिप्रामथा पार्टीनि सुबोध कुमार जमातिया ते बिसिनि YTF नि वाइस प्रेसिडेंट पदो जमातिया न खावबै चिनि YTF DWF चिनि तिप्रामथा पार्टीनि वारियर्स रौ जतनो चिनि लगेरो लायबै जों जत थेलाकं आमचाइनि पाराव जों 10टा जागाव 10टा लोकेशनाव प्रग्राम खालायबै चिनि बसकांनि चंगमारिव जों तमानि बागै चिनि तिप्रामथा पार्टी न बड'यै गोप्लाय खायनायनि नां तमानि जों बुबाग्रा न लगेरवानि नां अमाहायके जों जतनो एवेरनेस खायले सर फास मानि परे तिप्रासारनि सामुं पिलेताम खालाजनाय जों थानायावबो जों पास मानि परे चिनि फर्स्ट प्रायोरिटी जों चिनि तिप्रासानि राइट्सनि बागै जों मुभमेन्ट खायनायनि यागोल बनि लगे लगेव जों चिनि हेल्थ केयर न जों इम्पोर्टेन्ट होनाय एजुकेशन न जों इम्पोर्टेन्ट होनाय चिनि रास्ता घाट हायां माइन इम्पोर्टेन्ट होनाय गामि आमचायाव दैनि व्यवस्था करै माइन जों तेबो जुरालो फाइट खायनाय तानि के बेबाग नम चिनि आन्दार डिपार्टमेन्ट करै ADC डिपार्टमेन्ट करै जों स्टेट गभर्नमेन्ट नि थाने बनो प्रेसाराइज खायनायनि नांगौ जों बत्रनो प्रेसाराइज खायनाय के जों तेबो स्ट्रंग मांनाय कारण आगतलाव तमि बर चिनि कगनो खनाया दाबो ADC दखल खायनाय होय बर कबि दखल खायहांगे तेबो चेय यांनाय हानिबां पास मानि या गलो जों तिनि जे गुरि नेले मानि जागाव प्रब्लेम मानि रनो जों फोकस खायनाय आगिबो फोकस खायो हायफाने ताबो जदि जों तेसा गोबांखे पाइमानि या गलो जों तेबो दरखे माने कराखे प्रेसाराइज खायमानाय होनै आशा खायो चिनबो बाग्राबो तेबो स्ट्रंग नाय हाय होनै आशा खायो सरबा बासा ताव गतिबा सरना हामजनाय हामजागिया अमा उनि पार्टी खलाय ताव बकक सिथार साइदं महाराजानि गेसो आब्रतम सारमुसुं बरनां कायसे कौनो सानानि मुसुबो निजेनि दफानो दकारवै निजेनि दफानो चाजे यांगै बैनि दफा बाय ताबो बायासारि खायतमनि बो सालसा बरक जवाब मानाय जे बैनि बुसा हमनि बैनि बुसा नंनाय हाची निजेनि ताखौ जेसेफानो हायांथों ब निजेनि ताखौ बनो सिजराव जों लगेरनि नाम किन्तु बैनि ताखौ बाय ताबो थियासे जरा काहानिनि पोजिशन काहा ताबो ननो आदर जतन खायो कक बरम रवै साइतमन किन्तु जेफ्रनि जरा हायांनाय आफ्र नोंनि ताखौ निनि तिप्रासानो नों हामजांनो बाद दंनाय हानि बागै आं बरनो सानायनि मुसुबो जरा तंसेनि खासिदि जरा तंसेनि फायदि जों काहामके चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै जों जवाब खालायनो हामबाय।